खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिजेपिनि एमसिएलए राजीव बांगाल बिथाङा गोख्रों दाबि खालामदों जे बे समाव आङो फाइनालाव थांखाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा। राजीव बांगाला बे समाव फाइनालाव थांखाबाय आरो 100% दिनैनि तारिखआव थामहिनबा दिनै जुदि बिसायख'थि जायोब्ला 101% देरहासार जाखागोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां राजीव बांगाल बिथाङा। आरो बे समाव मोननै राजखान्थि हान्जाया बे समाव सेमि फाइनालनि थाखायसो बे समाव दावराव जागासिनो, सेमि फाइनालनि थाखायसो बिथांमोना जुजिगासिनो दं। बिथांमोननि गेजेराव सोर मोनसे दोलोआ बे समाव फाइनालसिम सौफैगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन। नाथाय बे समाव राजीव बांगाला फाइनालाव सौहैखाबाय होननानै गोख्रों दाबि खालामना लादों बिथां राजीव बांगाल बिथाङा। एकदम सर्टलि जायोब्ला 101% रावबो हमथानो हाया। नायबानो जाबाय नोंसोर आंथ' फाइनालाव थांखानायसोब्रा। बै मोननै पार्टिया दा सेमि फाइनालसो गेलेगासिनो दं, मिथिबाय। आंना फाइनाला जाखांखाबाय दस्रा पार्टि मोनसेजों। दा मोननै बिसोर सेमि फाइनालनि थाखाय रेडि जागासिनो दं। दा मोननैजों फाइनाल सोर थाङो? फाइनालाव थांखानायसो आङो। राजीव बांगाला फाइनालाव थांखानायसो। बिजेपिआव रावबो हमथानो हाया। थामहिनबा बिजेपिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा गोख्रों दाबि खालामदों जे बे समाव आङो फाइनालाव थांखानायसो आं होननानै गोख्रों दाबि खालामदों। आरो गुबुन फारसेजों बे समाव मोननै दोलोजोंसो सेमि फाइनालनि थाखायसो बिथांमोना जुजिगासिनो दं, सेमि फाइनालनि थाखायसो बे समाव नाजाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथांमोननि गेजेराव माब्ला बिथांमोना देरहानानै सेमि फाइनालसिम सौफैगोन बेखौ समावसो मिन्थिगोन। नाथाय बे समाव फाइनालनि थाखाय सम दङ, बे फाइनाला जेब्ला फैयोब्ला आंनो 101% देरहासारगोन होननानै गोख्रों दाबि खालामना लादों बिथां बिजेपिनि एमसिएलए राजीव बांगाल बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे नोंथांमोना मिथिगौ दे बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि थाखाय गावबा गाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय जुजिनाय नाजानाय बे हाबाफारिया सोलिबाय दं। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गावबा गावनि राजखान्थियारि बिथाखौ गोख्रों खालामनो थाखाय जुजिनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो बे समाव गोख्रों दाबि खालामना लादों बिथां बिजेपिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा। बे समाव आङो फाइनालाव सौहैखाबाय, फाइनालाव थांखानायसो आङो। आरो बे समाव मोननै राजखान्थि हान्जा, मोननै दोलोआ सेमि फाइनालनि थाखायसो बिथांमोना जुजिगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव बबे मोनसे दोलोआ फाइनालसिम सौफैगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन। नाथाय बे समाव आङो फाइनालाव सौहैखाबाय आरो फाइनाला जेब्ला जायो अब्लासो मोनथिगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां बिजेपिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा। एकदम सर्टलि जायोब्ला 101% रावबो हमथानो हाया। नायबानो जाबाय नोंसोर आंथ' फाइनालाव थांखानायसोब्रा। बै मोननै पार्टिया दा सेमि फाइनालसो गेलेगासिनो दं, मिथिबाय। आंना फाइनाला जाखांखाबाय दस्रा पार्टि मोनसेजों। दा मोननै बिसोर सेमि फाइनालनि थाखाय रेडि जागासिनो दं। दा मोननैजों फाइनाल सोर थाङो? फाइनालाव थांखानायसो आङो। राजीव बांगाला फाइनालाव थांखानायसो। बिजेपिआव रावबो हमथानो हाया। फाइनालाव थांखानायसो आं। दा बेखौ दा फाइनालाव थांनाय नालाय फाइनाला फैग्रोथोंसै अब्लासो मिथिगोन ना। फाइनालावथ' एसे गोबाव दंबावो दा बिसोर सेमि फाइनालाव थाङाखै, दाबो थांनोसो नागिरदों, जुजिलायगासिनो दं आरो बिसोर फाइनालाव थांनो। मोननै पार्टिजों मोनसे सोर थाङो बेनोसै। एकदम सर्टलि जायोब्ला 101% रावबो हमथानो हाया। नायबानो जाबाय नोंसोर आंथ' फाइनालाव थांखानायसोब्रा। बै मोननै पार्टिया दा सेमि फाइनालसो गेलेगासिनो दं, मिथिबाय। आंना फाइनाला जाखांखाबाय दस्रा पार्टि मोनसेजों। दा बिसोर सेमि फाइनालनि थाखाय रेडि जागासिनो दं। दा मोननैजों फाइनाल सोर थाङो? फाइनालाव थांखानायसो आङो। राजीव बांगाला फाइनालाव थांखानायसो। बिजेपिआव रावबो हमथानो हाया। फाइनालाव थांखानायसो आं। दा बेखौ दा फाइनालाव थांनाय नालाय फाइनाला फैग्रोथोंसै अब्लासो मिथिगोन ना। फाइनालावथ' एसे गोबाव दंबावो दा बिसोर सेमि फाइनालाव थाङाखै, दाबो थांनोसो नागिरदों, जुजिलायगासिनो दं आरो बिसोर फाइनालाव थांनो। मोननै पार्टिजों मोनसे सोर थाङो बेनोसै।
मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।